खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 फेब्रुवारि रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नंखाय बाथ्रानि थाखाय गुबुनजों बांसावजागोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। वृष राशि। गोसोआव साननाय बायदि मोनसेबो खामानिया जाफुंनाय नङा, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। गोनांथार बाथ्रानि थाखाय गुबुनजों जगाजग खालामनांनो हागौ, जिरायथेरनो सम मोननाय नङा। कर्कट राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ नुनानै गुबुना हिन जागोन, सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। सिंह राशि। माबा मोनसे मावनो थांखि लानाया फेलें थांगोन, साना जेथो गोनां जागोन। कन्या राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, नखराव खुसिजों साग्लोबसारगोन। तुला राशि। खामानिखौ जाफुंसार होनायाव गोबां गोहो बोलोनि गोनांथि जागोन, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। वृश्चिक राशि। माखौबा लानानै गोसोआव गिखांनाय सोमजिगोन, दाबसे जायगायाव थानो सुखुनाय नङा। धनु राशि। आसा खालामनानै थानाय सिमां मिजिंफ्रा मोगथां महर मोनगोन, रंजा बाजायैनो साना बारलांगोन। मकर राशि। गावनि मोजां मोननायजों मानिबा जाहोनाव दावराव दावसि जागोन, गोसोआ बायग्लिगोन। कुम्भ राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, समाजाव नोंथांनि माना बांगोन। मीन राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानानै गोजौ फारसे दावगालांनो हागोन, बिफानि सुखु फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288, 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।